गासैनिसिमबो बर' रायजो राजा नोंथांमोननिसिम अननाय आरो सिबिनायखौ फिन खनसे एक्चुअली आं दिनैहाय गान्दा बिथाङा जेलाव दासिमबो दङ दा बिथांनि न'आवनो दिनैहाय जों फैदों फैनानै जों माखासे माल होनाय नुनो मोनदों बिथांनि दैमारि थ' बिदिब्ला गान्दानि बिमा दिनै बिथाङा मा फोरमायदों बेखौ दान्दिसे नोंथांमोना नायलांबानो जाबाय। बियो आफादनि खामानि मावनो थांनाया एसे गोबावसै 14 बोसोरानो जाखाबाय। बेबो सिगाङाव आं आफादाव थांदों ना मादों बेखौ जेबो खबर गैयामोन। आंलाय नुदों ट्रेक्टराव थाङो हाग्रायाव बिदिनो बन सिनैयो आंलाय बिदिसो सानदोंमोन आरो बेफोरबायदियाव थांदों सानाखैमोन। नै उनावसो जों हुलुस थुलुस जाबासो जोङो बे फिसाखौ जों मिथिनाय जाबाय। ओमफ्राय बिनिफ्राय जै बिसोर हाबदों जोंनि न'नि थासारिया बिराद गाज्रि जालांदों जोबनायनिफ्राय जोबखालांदों। सानफ्रामबो पुलिस आर्मि थानो हायो हर सान फोजाफैयो। न'खौ थाला मारिनानै जोङो एराय हाग्रायाव थाबाय सोरनावबा सोरबा न'आव थाबाय आरो सोरनिबा न'आव थाबाबो इन्दि बिनि बिमाखौ दोननो नाङा होननानै होखारजायो। जों बिराद बिदिनो जादों आरो खस्थ'जों सोलिनांदों। दासिमबो जों खस्थ'यै सोलिगासिनो दङ सानफा सेरफा जोङो हाजिरा मावनानै जायो। आरो आंहा बुरिबोबाय आथिं सानायाबो बारानिफ्राय बारा जाबाय। आंहा थाखा फैसा गैयिनि जुनैनो डाक्टार अजानावबो आं थांनो मोनाखिसै। दिनै आंनि फिसाया जोबथेसालियाव दङ। आंनि फिसाखौ आं उदां जाजानो लुबैयो। आं थैयैनि सिगांनो आंनि फिसाखौ आं उदां जाजानो लुबैयो। आंनि फिसाया नोगोर खस्थ' मोनबाय। खस्थ'नि सायाव बिमायाबो खस्थ' मोनबाय न'खराबो गासिबो खस्थ' मोनबाय बिनि फिसा फिसौआबो गासिबो खस्थ' मोनजोब्बाय। होनबा आं मा खालायबावनो आंनि फिसाखौबो आं नायनो लुबैयो। गुवाहाटि बादियाव जोङो थाखा फैसा गैयिनि जुनै जों थांनो हाया। क'क्राझार बादियावनो जों थांनोनो हाया। बियो लेंहरो फै आयै नायफै होननानै लेंहरो जों थांनोनो हाया गाननाय जोमनायबो हैनो हाया। जोंहानो ओजोंहाय गाननाय जोमनाय गैया थाखा फैसा गैया। आरो आंनि फिसौलायाबो एखमबा गाबैनो ओंखामखौनो जाया। जोङो एखमबा रायलायलायनो हाबावासो दुखु सुखुनि जानानै बिबै फिसौआबो आंनि फिसाखौ एसे सारमोनहा एसे उदां खालायनानै होदो आं नायनो लुबैयो आरो दुखुथियायाव नोंसोर सारमोनहा आंखौ अननानै जिख्लं माख्लं नुनानै थिं होफैदों आं जोबोर गोजोननाय थादों। थ' बिदिब्ला नोंथांमोना गान्दानि बिमा जाखिनि दुखुथिया गाबनानै बाथ्रा बुंनाय दिनैनि बे खुंथायाव थानाय बिथां प्रमद बर' बिथाङा थाबैनो बिथांमोननि जाखिनि NIA केस नांनानै थानाय बेखौ उदां खालामनानै होयोब्ला मोजां जागोन होननानै आं सानो। थ' लोगोफोरा भिडिअखौ बारा गोलाव खालामथानांगौ बावनो दोनथ'बाय। जय बर' हारि।